बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि बोसोरसालि जथुम्माखौ कारिजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबोजों बेहाय जथायैनो कारिजा बे हालामाव लानाय जादों आरो बे हालामाव दाख्लैबावै जोङो मेन कमिटिनि जे सायख'नाय बा मेन कमिटि दाफुंनाय बे हाबाफारिया जाफुंबायमोन आरो दिनैहाय जे गाहाय मावख' जे बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय मावख'खौ दिनै लादों आरो बे लानायाव जोंनि साब कमिटिनि दैदेनगिरिफोरा बेवहाय बाहागो लादों आरो साब कमिटिनि दैदेनगिरिफोरा गोसो गुदुङै बाहागो लानायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। मानो होनबा बे कारिजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बे हालामा मोनसे फोनांजाबै बायदि मोनसे जायगामोन, नाथाय बे फोनांजाबै बायदि जायगायावबो गोबां गोरों गोरा सुबुं बेनिफ्राय ओंखारदों आरो बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय जोंनि दखरानि जोंहा 33 दखराफोर दङ। बे दखरानि 33 दखराया बाक्सा जिल्लानि दखराया बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बेवहाय फरायसाफोरखौ गुदियै फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइनि जेंनानि सायाव सावरायनाय जागोन, आबादारि बिथिंनि सायाव सावरायनाय जागोन आरो जोंनि हा हुनि आरो समाज बिथिंनि सायाव जोङो सावरायनानै जोङो फैबाय थानाय समाव माबायदि हाबाफारि लानानै बे जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो आरो बे जेंना सुस्रांनायाव जोंनि माहारिनि साफ्रोमबो सुबुङा बोरैहाय बाहागो लानो हायो बेनि सायाव जोङो बेहाय बिथांखिफोर लानाय जागोन। दा बेनिनो दिनै गाहाय मावख'खौ लानायाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे कारिजानि जानो गोनां जे दखरानि सनाथि मायथाइ आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि बोसोरसालि जथुम्माया नैबे कारिजा दखरानि साफ्रोमबो मावथि, बे कमिटिनि मावथि लोगोसे हालामनि साफ्रोमबो रायजो राजानि मददनि गेजेरजों मोजाङै मोजां जाफुंसारनायखौ आं मिजिंथिदों।